哎呦我的妈！有人。 그냥 엄마 치킨에서 이거는 실수는 싫어. Hai logoफोर बयनिसिमबो आंनि मोनसे गोदान ब्लगाव बरायनाय जासिहरबाय नै लोगोफोर दिनै स्टुडेन्टफोरखौ क्लास 10 नि आं खामानि मावनो होदो उन्दुनो ओंखाराखैनो ओंखायनो आङो एसे बन थिखोनो होबाय जों आंबो मोननैसो लाना थांनि आइ मारे मोजाङै थिखोनसै आरो दा 5 भिडिअ लाना फैनोसै दोनफैयो दांनो आरे इदिन लाइन लाइन दोन नैयाव दोनफैगोन आरो जों लाबोनानै नैयाव दोनफैगोन लेवार Wih, lewat apa lagi? Lagi for lewat, video lewat. Lewat anjing. Anjing. Ye pir जाबाय ज' गाहायखै दोनलै जा अमायाबो माब्रै जाबाय बेथ' खानाम दोनगोन आरो सोंनांसिगोन लोगोफोर जोंना इउएनआव अमाया माब्रै जाबाय हो ओइ खासिजों माबा दासो माब्रै ए मा जोंना बना रोगा गैला जोबसिगोनानो मा होनदो Enzor mana enzor. Ibu enzor ceria. Ibu apa? Andai bay.
थिखोजोब्बाय जों बेसेबा मोजां नै बेसेबा बनना लांदां जों थिखोजोब्बाय आरो बनखौ जोंहा थिखोजोब्बाय ओमफ्राय जोंहाय जोंहा एन्जर मोनसे गारदों एन्जर बुथारग्रा एन्जर मोनदों एन्जर गोफोर नै जों बन थिखोखांनानै जोबनायाव मा होनो सिंग्रा लाबोनो हरदोंमोन आरो ओमफ्राय जों सिंग्राखौ राननानै जाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर बाय थेंक इउ